आं सानो इयुनाव नागापुरा जोबोद जौगाखांगोन नागापुराव थांनि थौ उमुक जाहैनि बेबायदि मोनसे बयहाबो तामुलपुरसिम मोनसे बेलासि जाब्लानो नागापुर फैनो लुगैनाय बे अयभासा जागोन मैया तामुलपुर जिल्लानि नागापुर भारत भुटान हाजो सेरफाङाव ग्रीन हिमालया इक टुरिजम ससाइटिनि बानजायनायाव गोदान मिथिंगायारि दावबायथिलि आरो लावखार ओंखाम जाग्रा थिलि बेखेवनायजों लोब्बा लाखिनानै खुंनाय हाबाफारियाव बाहागो लायै आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिस्वजित दैमारि सारा नुजाथिफैदोंमोन बेलासिनि 4:03 PM आव। बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धर्मनारायण दास आरो दरंगाजुलि बियाबनि MCLA बिजिगोरा नार्जारिजों लोगोसे गोबां माननि आलासि बाहागो लादों। गोबां सुबुंफ्रानो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैदों। नोंथांमोना नुखाबाय जानांगौ। दा बिस्वजित दैमारिया फंनैसो खोथा बुंदों। दा नोंथांमोना मा बुंदों खोनासंलांदो। बे इक' टुरिजम ससाइटि बेवहाय पिकनिक स्पट एबा टुरिस्ट स्पट हिसाबै खालामनायनि जि मोनसे हाबाफारि लादों थांनाय बोसोरनिफ्राय आं सानो बे जायगायाव बियो जोबोद बे जायगानि मानसिफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन आरो दिनैनि दिनाव मोनसे टुरिजम जिथु माने बिफान बा टुरिजम जिथु बिथिं बियो मोनसे गिदिर उद्योग इन्डास्ट्रि बेनि गेजेरजों माने मानसिफ्रा थांनानै थानायनि राहाखौ मोनो गतिके बे जायगायाव दिनै बिथांमोना जि पिकनिक स्पट हिसाबै जागायजेनदों बियो फैबाय थानाय समाव गिदिर टुरिस्ट स्पट माने जानो हागोन गतिके मोनसे टुरिस्ट प्लेसाव माने बे जायगायाव गोबां बायरानि मानसिफ्रा जेब्ला फैयो अब्ला बायदिसिना बिसोरो बायनानै जायो बायनानै लाङो ओंखायनो बे जायगानि मानसिफ्रा बेनि गेजेरजों गाव गावनि दिहुनथाइजों माने थाखा रांखान्थियारि भाबै माने रांखान्थि खामायनायनि मोनसे लामाखौ मोननो हायो गतिके आं सानो जे बेवहाय हिमालया जि इक' टुरिजम ससाइटि बिथांमोनहा माने मोजाङै बिदिनो मावलांबाय थायोबा बे जायगाया दाउ अमा बायदिसिना फाननायजों लोगोसे बेवहाय मानसिफोरनो दै जगायनाय बिनि उनाव पिकनिक जानाय मानसिफोरनो बायदिसिना एरेन्जमेन्ट संग्रा खावग्रा टेबोल सियार ओमफ्राय तम्बु बायदिसिना एरेन्जमेन्ट बेफोरखौ खालामनानै होनानै गोबां रां खामायनो हागोन आरो कुमारिकाटा नागाजुलिफोर बायदिनिफ्राय मानसिफ्रा जिखुनु समावनो थांलाय फैलाय खालामनो हानाय बायदि गारि मटर सालायनानैबो गोबां बेवहाय जोंनि लाइमोनफ्रा माने रां खामायनो हागोन नागापुरा जथेस्थ' स्कप दं टुरिजम बिथिङाव मानो होननानै बुङोब्ला बियो भुटाननि सानदुब जंखारजों खाथियावनो नांजाबनाय ओंखायनो आसामनि गुबुन गुबुन जायगानि सुबुंफ्राबो नागापुराव फैनानै बेवहाय सानसे सम खाथायनो हायो आरो बिनि उनाव भुटानाव बिथांमोना थाहैनो हायो गतिके बेजों भुटान नुनायनिबो मोनसे जोंनि नांजाबफानाय हादोर बे हादोरखौ बेरायनायनिबो खाबु दं ओंखायनो आं सानो इयुनाव नागापुरा जोबोद जौगाखांगोन आरो नागापुरनि गामि ओनसोलखौबो जोङो टुरिजमनि बिथिङाव मोनसे माने माखासे खाबुखौ लानानै सोफादेरनो हायो जे जोंनि रायजो जानाय जोंनि न' बां जोंनि दानाय लुनाय जोंनि दाउ अमा फिसिनाय जोंनि आबाद मावनाय बेफोर जोंनि जिथु कालचार बे कालचारफोरखौ जोङो गुबुननो दिन्थिनो हायो बिनि उनाव जोंनि न'खर न'खरबो जोङो टुरिस्टफोरनो जोंनि जानाय हुदा संनाय खावनाय बायदिसिना बेफोरखौ बिथांमोननिफ्राय अर्डार लानानै बेफोरखौ होनो हायो उनावहाय बिदिनो जोङो ट्रेडिसनेल जिफोर जानाय लोंनाय माने स्टाइलफोर दं जे आलु मेनाय खान्थाल बेगर माने सावनाय मेनाय बा थासुमलि सावनाय बा थारुन थास'फोरखौ मेनाय जानाय आरो बायदिसिना फिथाइफोर दं जायफोरखौ जों बेफोरबायदिनो बायदिसिना खालामनानै जायो बेफोरखौबो जुदि बेवहाय जोङो फाननायनि राहा लायो बा बायह्रानिफ्राय फैनाय मानसिफोरनो जोङो फाननानै बिसोरनो जानो होनो हायो अब्ला बिथांमोना बेफोरखौ माने बयबो टेस्ट खालामगोन आरो बे टेस्ट खालामनाय जानायनि गेजेरजों मोजां मोनलाङोब्ला आरो बेबायदि गावनाव थानाय बुस्थुखौनो फालांगि खालामनानै जोङो रांखान्थियारि भाबै जोङो दावगानो हागोन जायहा दा जिहेथु बेवहाय आं दिनै फैदों आं नुबाय आं मोजां मोनबाय आं दिनै सासे स्पिकार आंजों आंजों MCLA बिथांमोन फैदों गतिके गाबोन समफोर जिहेतु जों बुजिबाय जे बेवहाय लामानि गोनांथार दं अब्ला जों जायखिजाया लामानि स्किमखौबो बेवहाय जोंनि डिपार्टमेन्टखौ बुंनानै जों लाहोनो हागोन गतिके बेबायदिनो लासै लासै जालांगोन दा जिहेतु जागायजेननाय गतिके बे जागायजेननाय समाव बिदिनो माखासे खुथि नाथि बे जायगानियाव जेंनाफोर थागोन आं सानो बेफोर जेंनाया फैगौ 5 बोसोरसोनि गेजेराव लासैनो सुस्रांजाजोबगोन सरकारा जेसे हागौ नाजादों नाथाय बेखौ होबथानांगौआ इसिबां गोरलै बाथ्रा नङा मानो होननानै बुङोब्ला साधारन सुबुं बायदिनो फरेस्ट गार्डआबो नों आं बायदि मानसिसो बेवहाय स्पेशल मैदेरजों खमलायनो हानाय गोहो बेनावबो
गैया मोनसेया जाहैबाय मैदेरा दिनै मानो फैदों मैदेरनि फैनायनि गुबै जाहोना जाबाय बिस्राबो आंखाल जाबाय आदारनि मोनसेया जाहैबाय जोंनि जायगाफ्राव हाग्रा बंग्रा जि दंमोन बेफोरखौ दिनै जोङो जोंनि रांखान्थियारि जौगाखांनायनि थाखाय बायदिसिना खामानियाव बाहायनो जों दानस्रांबाय जायफ्रा जुनारफोरनि आदारमोन आरो दिनै जोंनि बारिफ्रावबो बायदिसिना थालिर आदुमग्रा माने बेबायदिनो मा होनो गुबुन गुबुन जिब जुनारफोर जानो हानाय बिफां लाइफां थायोमोन नाथाय बेफोरखौबो जों दिनै एवस्रांजोबनानै मानसिया गावनि खामानियाव फैनाय थाखा खामायनो हानाय बायदिसिना आबादफोरखौ जों खालामबाय दिनै साहा बागान खालामदों दिनै बानलु गायदों दिनै माबा मोनसे मावदों जायखौ मैदेरा जानो हाया जायखौ मैया जानो हाया जायखौ दाउ बायदिसिनाया जानो हाया बेबायदि जोङो खालामजोब्बाय आरो बिनि थाखायनो दिनै बिथांमोना आदारनि अभाब जाबाय आदारनि अभाब जानायनि जुनै नागिरनानै मोनैयाव उखैनायनि थाखाय मानसिनि न'आव माबाफोर दं नामा बेसिम मानसिनि न'सिम सिथ्लासिम फैग्रा जाबाय आरो बे फैनायावनो जायखौ जों संघा दोनबाय थादों बेबायदि मैदेरखौ होसोनाय मैदेराबो रागा जोंनानै होसोफिननाय आरो बिनि उनाव मैदेराबो गावनि रैखाथिनि थाखाय मानसिखौ सत्रु हिसाबै लानानै बुथारनाय बेफोरो जानो हमदों ओंखायनो बिनि थाखाय जों बयबो सांग्रां जानांगोन गभर्नमेन्टआ बे नटिस होबाबो मैदेरा बुजिया बा गभर्नमेन्टआ होबथानांगौ होननानै जेजोंबो बेखौ थोंजोङै हमथानो हाया नाथाय जों एसे बिसोरजों माने माब्रैहै माने फ्रेन्डलि जानो हायो आरो फ्रेन्डलिया अब्लासो जानो हागोन जों जुदि जिब जुनारनि थाखायबो बिसोरनि थांनानै थानो माबा मोनसे जों खालामनो हायोबा ओंखायनो जों गाव गावनि न'आवबो बारियाव सुबासेबाबो थालिर गायनांगौ आदुमब्रा दंफां फांसेबाबो जोङो गायनांगौ हाग्रा बंग्रा जानो थाखाय जोङो आधा बिगा हाबाबो जोङो दोननांगौ बा फवासे हाबाबो जों दाननांगौ बयनिबो न'खराव जुदि फवासे आधा बिगा बा सुबासेबाबो थालिर थायोबा आं सानो मैदेरा फैनानै बेवहायसो थांगोन मानसिनि सिथ्लायाव थांनाय नङा मानसिखौ होसोनाय नङा अब्ला जों आबाद मावनानै मोजाङै रायजो जानो हागोन आरो जिब जुनाराबो फैनानै जोंनि बारियाव बेफोरखौ जानानैनो बिसोरबो गिदिंलांफिननो हागोन गतिके बिसोरनि थाखायबो जों जुदि माबा मोनसे राहा खालामाब्ला खालि मानसिया गावनि थाखायल' धोन सम्पति खामायनो लानानै जिब जुनारनि नांगौखौ जुदि जोङो माने बुजियाब्ला आरो बिनि थाखाय बेबस्था लायाब्ला बे संघाता मालाब्लाबो जोबनाय नङा गतिके बिनि थाखाय सरकारा बायदिसिना लाइफां गायनायनिबो हाबाफारि लाबाय थादों आं सानो जायगानि रायजो राजा फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो जोंनि दैदेनगिरि MLA MP MCLA सब जुदि मिलायलायनानै मावलांबाय थायोब्ला आं सानो बेफोर माने जेंनाया लासै लासै माने जोबलांगोन